थाद'नाय गैयै बायदि बायदि जौगाथायारि बिथिङाव हाबा मावबोबाय थादों एमएलए लरेन्स इस्लारिया। एमएलए जानायनि उननिफ्रायनो गावनि बियाबाव थाद'नाय गैयै जौगाथायनि हाबा मावनायखौ नुनो मोन्दों। 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिखौ दिनैबो 2025-26 रांखान्थियारि बोसोरनि गेजेरजों सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि गुबुन गुबुन जायगायाव जौगाथायारि बिथांखिनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों एमएलए लरेन्स इस्लारिया। फारियै थिनालि लावरिपारायाव दोंसे ड्रेन, बालाजान थिनालि बाजार ओनसोलाव दोंसे ड्रेनजों लोगोसे दोंसे लामा, थिनालि बुथियापारा, सालाकाथि बाजार, सालाकाथि फुखागाव, सिम्बोरगाव आरो कारिगाव पाटगावनि सनापुर बेबादिनो गासै दोंद' लामा आरो दोंनै ड्रेनखौ लुफुंनानै होनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो एमएलए लरेन्स इस्लारिया। बे लामा आरो ड्रेनफोरखौ रुरेल इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट फान्डनि बेन्दोंआव मुख्यमन्त्री पाकि फाट निर्माण बिथांखिनि गेजेरजों सेंसन खालामनानै लुफुंनाय जागोन होननानै फोरमायदों एमएलए लरेन्स इस्लारिया। ओनसोलनि रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि मोजां खाबुनि थाखाय बे हाबाफोरखौ मावफुंनाय जागोन होननानैबो बुंथिदों एमएलए लरेन्स इस्लारिया। बे समाव खौरांगिरिफोरनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै होदों एमएलए लरेन्स इस्लारिया। आरआईडीएफनि आन्डाराव मुख्यमन्त्री पकि फट जे निर्माण दङ, बेनि गेजेरजों आंनि समस्थियाव गासै मोनस्नि लामा आरो मोनसे ड्रेन सेंसन जादोंमोन। गासिबो टेन्डार जाजोब्बाय। दा बेखौ खामानि मावसिगोन कन्ट्राक्टरा जायफ्रा मोनदों। दा बेनि थाखायनो दिनै आंनि समस्थियाव थानाय जेसेबां बेबायदि लामा सेंसन जाबाय, अर्डार मोनबाय, बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय दिनै जों अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेजों लोगोसे आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे जोंनि बे ओनसोलाव गोबाव सम जे लामाफ्रा हान्था मेला खालामनो थाखाय मोजां नङामोन, जेराव पाक्का लामा गैयामोन। दा बेफोरबायदि गासैखौबो फारि फारि बोसोरफ्रामबो आरआईडीएफनि आन्डाराव मुख्यमन्त्री पकि फटनि नामाव आरो आसाम मालानि नामाव जोङो बे लामाफोरखौ बानायगासिनो दङ। नोंथांमोना मिथिनो मोननानै गोजोननाय मोनगोन। बालाजान थिनालि कालिफुख्रि आरो बासुगाव थांनाय जे लामा, बेखौबो आसाम मालायाव हमनाय जाबाय। बासुगाव थांनो थाखाय जे साम्फा दैनि सायाव ब्रिज नांगौमोन, बेखौबो हमनाय जाबाय। गोबाव बोसोर रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन जाहाथे जों थिनालिनि मानसिफ्रा बासुगाव थाङोबा सिद्दा थांनो हायो, दांथल बङाइगाव जानानै खुब खम समनि गेजेराव सौहैगोन। आरो बांसिनै बासुगावनि रायजो राजाफ्रा आंखौ खावलायहरबाय थादोंमोन बेखौ जाहाथे हमना होयो, मानोना बिथांमोननि फरायसाफ्रा इउनिभार्सिटियाव फैनो थाखाय खाथि जायो, दायो मेडिकेल कलेजाव फैनो थाखाय खाथि जायो। नङाबा पेसेन्ट लाबोनानै जुदि सालाकाथिसिम फैनांगौ जायोबाबो गंनै रेल क्रसिं खालामनो गोनां जायो। आरो जुदि टाउनजों फैनांगौबा सरायकला क'क्राझार टाउन जानानैसो मेडिकेल कलेजाव फैनो गोनां जायो। जोबोद माने उसुबिदा जायो। दा बिनि थाखाय बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायदों जे देग्लाय आसाम मालायाव जे थिनालि कालिफुख्रि आरो बासुगाव लामाया जे हमजाबाय आरो बिनि सायाव जे ब्रिज जासिगोन, ओंखायनो जोबोद गोजोननाय फोरमायदों। दा बेबायदि गोबां हाबाफारि दङ। जोंहा गौरां हाइ स्कुलनि खाथियाव 40 लाखनि आरोबाव मोनसे कमिउनिटि हल जों बेखौ लुनो थांगासिनो दङ। दा बेबायदि बालाजान थिनालि ओनसोलावबो गोबां लामा आरो गुबुन गुबुन फसंथानफोरखौ जोङो लाबोनानै खामानि मावगासिनो दङ। आं नोंथांमोननि गेजेरजों गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों नैथि खेबनि थाखाय प्रमद बर'नि सरकारा जेन' फैयो आरो बेवहाय जोङो जिहेतु प्रमद बर'आ गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय हाबा मावगासिनो दं। बेनिखायनो बालाजान थिनालि ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो बे देबोरगाव समस्थियाव जाहाथे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउपिपिएलनि बिजाथिखौ जाहाथे देरहासार खालामनो हायो, बेनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरदों। दिनै बबे जायगायाव बेखेवनाय जाखो? दिनै लावरिपारायाव ड्रेन होनाय जाबाय, बालाजान थिनालियाव दङ, भुथियापारायाव दङ, सिम्बोरगावआव दङ, सालाकाथि बाजाराव दङ, फुखागाव लामायाव दङ, कारिगावआव दङ। बेबायदि गासै मोनस्नि लामा आरो मोनसे ड्रेन दङ। बेखौ दिनै गासैखौबो मावफुंनाय जागोन जेन' थाबैनो कन्ट्राक्टरा बेनि थाखाय खामानि मावनो हायो।